Welcome to my R.B CREATION YouTube channel. गिबियावनो आं नोंथांमोन बयखौबो आंनि R.B CREATION YouTube channel आव बरायनाय जाबाय। आसा खालामदों नोंथांमोना मोजाङै मोजां दङ आरो नोंथांमोननि थाखाय आंनो फैबाय थानाय 2019 मायथाइनि जि गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै गोदान बोसोरखौ बरायनाय जि हाबाफारि बेहाय आं नोंथांमोनखौ बयखौबो आसा खालामदों दि नोंथांमोननि जि जिउ बा गासैबो देहा सोलेर बियो मोजाङै मोजां। दा आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ खालामनो सानदों जाय भिडिअखौ नोंथांमोना नायोब्लाथाय एसेब्लाबो मोजां मोनगोन सानदों। दा जोंनि समाजाव ओरैबायदि मानसिफोर दङ जायफोर मानसिफोरा थाखा फैसानि थाखायनो गुबुन गासैबो मुवा बेसादफोरखौ जेनेबा बावलांजोब्बाय। दा जेरै मानसिजों अनलायनाय गैला ना। गोदो जों जेब्ला 1989 आव जोनोम जादोंमोन, जोनोम जाखांनायनि उनाव जों जेब्ला गेदेर गोलाव जाखांनायनि उनाव जेब्ला जोङो 6 बोसोर बा 7 बोसोर जायो अब्ला जोङो नुदोंमोन जे बर' माहारिनि जि न'खरनि हालसाल, न'खरनि जि थासारि बियो आथिखालनि बायदि बेबायदि जौगासारनाय नङामोन। साफ्रोमनिबो न'खराव जेरैबायदि जों दा मोजां न' नुदों, बेबायदिनो पाक्कानि न', RCC न', बेबायदिनो टिंनि न' बेफोरबायदि नुदों। दा गोदोनि दिनाव बेबायदि गैयामोन। मोनफ्रोमबो न'खरावनो जोंना नुयोमोन थोरिनि न' नुयोमोन आरो इन्जुरफ्राबो बाथा जिगाबजों बानायनाय, सोरनियाबा बै दुनायखंजों बानायनाय। थिग बेबायदिनो बुंनो थाङोब्ला जोंनियाबो थोरिनि न' आरो इन्जुरा वाला माने बाथा जिगाबजों बानायनाय एबा दुनायखंजों बानायनायमोन आरो। दा बे समावसो जोङो मानसि माहारिया गावजों गाव हेफाजाब होलायोमोन, गावजों गाव दुखु सुखु बा हेफाजाब मोनलायोमोन। बेबायदिनो सावरि बादालि बेबायदिनो माखासे खामानि दामानि मावनायफोराव जों हेफाजाब मोनलायोमोन। माइ गायनायफ्रावबो बेबायदिनो फैसा थाखानि जेबो गोनांथि गैयामोन। बेबायदिनो गायलायना होनाय जायोमोन, सावरि होलायोमोन ना। जेरैहाय दिनै जोंनाव गायदोंबा गाबोन बिसानाव गायनाय, बिसानाव गायदोंबा अखानायै बिसानाव गायनाय, बेबायदिनो ज' माने खामानि मावलायोमोन आरो। दा बेबायदियाव जोङो बर' हारिनि जि खौसेथि बेखौ जोङो बेरखांनायखौ नुयोमोन। नाथाय आथिखालाव बुंनो थाङोब्ला बेफोरबायदि मानसिबो गैला। आथिखालनि मानसिफोरा गावनि देरनायनि थाखायल' खामानि मावसै। गावनि न'खरा जेरै गोजौ फारसे जौगालांनांगौ, गोजौ फारसे एबा धोनि फारसे आग बारायलांनांगौ, मडार्नाइजेसन जालांनांगौ, बेनि सायावल' खामानि मावसै। हायोब्ला गुबुनखौ गादबनानै गाव गोजौआव थांनो नाजानाय बेबायदिसो नुसै आरो। दा मा बुंनो नोंथांमोन, आं आसा खालामदों बेबायदि खालामालासे जुदिও जोंनि समाजा डेभेलप जाबाय, जौगाबायबाबो जोङो साफ्रोमबो मानसिफोरखौ जोङो जौगाहोनो थाखाय नाजानांगोन। बे मोनसे समाजा डेभेलप समाज होननानै बुंजानांगौ जायोब्लाथाय बे समाजनि सानै मानसियाल' डेभेलप जायोबाथाय बेखौ जों डेभेलप समाज बुंनाय जाया। बेनिखायनो साफ्रोमबो मानसिया जोङो डेभेलप जानांगोन। साफ्रोमबो मानसिया डेभेलप जानांगोन, समाजनि साफ्रोमबो मानसिया डेभेलप जानांगोन, ग्रोम न' बां लुनांगोन। बेबायदिनो सोलोंथाइ मोननायनि जि सुबुं अनजिमा बेबो बारायनांगोन। बेबायदिनो मावनाय दांनाय गासैबो स्टेन्डार्ड जाजोबनांगोन। गोदोनि माखासे नेम निथिफोरा गैया जानानै आथिखालजों एडजास्ट जानाय माखासे नेम निथिफोरखौ जों सोसननांगोन आरो। नाथाय आसा खालामदों बेबायदि होननानै दा जोङो गोदोनि बायदि जि गावजों गावनि गेजेराव अनलायलायनानै थानाय, गावजों गावनि गेजेराव हेफाजाब होलायनाय बेबायदिखौ जायोबाथाय जानाय नङा। आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे सुंद' मेसेज बेखौ खोनासंदों आरो मोजां मोनबाय। मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। आसा खालामदों नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै इयुनावबो बेबायदिनो गुबुन रोखोमनि इनफरमेटिभ आरो बेबायदिनो आंनि एसेल' गियानजों मेसेज होनाय जि गियान बेखौ नोंथांमोना गोसोआव लानानै
सिगां फारसे आग बारायलांगोन आं बेखौ मिजिंथिनानै आंनि सुंद' मेसेज एबा बाथ्रा स्पिच बेखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों नोंथाङा थेंक इउ फर वाचिं